दैदेनगिरि हिसाबै आं बाथौ सिबियारि बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो आं मिजिंथिदों आलारि बाथिया जेरैबायदि सोरां होयो साफ्रोमबो सुबुंनि गोसोआव मोजां सानस्रि मोजां सिनासारा जाहाथे लाबोयो आरो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ जाहाथे गायसननो हायो आरो आं गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे बयनिबो सायाव बे आशीर्बादखौ हरो आं मिजिंथिदों। आं गसाइ बोराइ बाथौआ जोंनि आशीर्बाद दङ हिसाबै जोंहा मिजिंथिदों गाबोन 50,000 जिथु सुबुंखौबा बेयो जाफुंगोन मोजाङैनो आरो गसाइ बोराइ बाथौनि आशीर्बादजों जोंनि जि थांखि दुलाराय बाथौनि जि थांखि आरो मिजिं बेयो जाफुंगोन। बाथौ धोरोमखौ गोसार होनो थाखाय जों बयबो बाथौखौ सिबिनांगौ फोथायनांगौ आरो धोरोमारि आसार खान्थिखौ सुबुं समाजाव गोसार होनो थाखाय जों बयबो बेयाव बाहागो लानांगौ। धोरोमारि सान्थौखौ लानानै बेयाव खुनु माबा गैया फाराग गैया। खौसे जानाय लामायाव जों दङ जों गासिबो खौसेखा धोरोमारि बिथिङाव जों गासिबो खौसेखा बेयाव रायजो राजाया बेखौनो लुबैयो खौसे जाहाथे जोङो खामानि मावब्लासो दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु नोजोर आरो थांखि बे जाफुंगोन आरो दुलाराय बुहुमाव बाथौ धोरोमखौ गेरेमसा महरै गायसननो हागोन। नङा बे साननाया गोरोन्थि बाथौआनो बर'नि गुदि आरो आंगो धोरोम। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।